हेल' लोगोफोर, बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों आरो बेयाव नोंथांमोननो अनलाइन क्लास लानो नागिरदों जे जोंहा नेशनेल इडुकेसन पलिसि 2020 NEP 2020 सर्टआव दा बेनि बागै लाबोदों आरो बेखौ स्पेसियेलि आसाम टेट जिहेतु होनो गोनां दं नोंथांमोननि थाखाय लाबोनाय जादों। मानोना गोबाङानो बे NEPनि सायाव आङो नायनो थिननायलाय नोंथांमोना बेखौ अलरेडि आंखौसो भिडिअ बानायफिननो थिनहरफिनदों। दा बेखायनो आं नैबे खेबाव नोंथांमोननि थाखाय लाबोनाय जादों NEP 2020नि सायाव मोनसे स्पेसियेल नट्सजों भिडिअ। बे जागोन नोंथांमोनहा जायफ्रा होगोन नोंथांमोनाबो नायनो हागोन आरो जायफ्रा होआ एबा जेबो आनजादजों सोमोन्दो गैया नोंथांमोनाबो बेखौ नायनो हानानै मिथिना लानो हागोन। मानोना एस ए जेनेरेल जोङो बेखौ मिथिनांगोन, मानोना जोंनि फिसा फिसौआ बेजोंसो खारलांसिगोन आरो। दानिया फैदो जों गोबावै खालामाजासे थांदिनि, मानोना गोबाव सावरायनांगौ दङ। दा बेयाव NEP 2020नि जोबोद बुरजा जोंना प्रसेस एबा जोंना खान्थिफोर दंलाङो, नाथाय बेखौ जोङो एसेग्राब गोथौयै हाबनाय नङा आं सा जाय जायगायाव मेन पइन्ट्सआव होदों जोंनो टेट आनजाद लिरगिरिफोरनि थाखाय, बेनि थाखाय आं लाबोगोन। दा बेयाव गिबियाव जोङो मिन्थिना लाग्रोनोसै जोङो बिनि सिगां फार्स्ट टाइम जोंनि भारतआव माने नेशनेल पलिसि लाबोजेनदोंमोन इडुकेसननि सायाव जाहैबाय जोंहा मा फार्स्टआव नायदो 1968 फार्स्ट नेशनेल पलिसि अन इडुकेसन बेखौ लाबोदों, बेखौ गोसोआव लादो 1968। बे समाव प्राइम मिनिस्टार इन्दिरा गान्धी बिथाङामोन होनदों आरो बिनि एम्स एन्ड अबजेक्टिभ्सखौ जों आं बाव खिन्थाथ'ला, मानोना जोंना नैबे नेशनेल इडुकेसन पलिसि 2020निखौसो आं खिन्थागोन आरो। दा जों बेखौ बेसिक हिसाबैसो आं लादों। सेकेन्ड नेशनेल पलिसि लाबोदों बेयो जोंना 1986 आरो 1986आनो गोबाव बोसोर सोलिबाय थादों, हथात लास्ट 2020 मायथाइनि जेसेला गोदान पलिसि लादों बेखिनिसिम सोलिदों बुंजायो आरो अदेबानि दासिमबो माखासे खोन्दोआव सोलिगासिनो दङ। दा बेखौ बे समाव लाबोदोंमोन प्राइम मिनिस्टार राजीव गान्धी बिथाङा बे, आरो बेखौनो 1986निखौनो मडिफाइ खालामनानै 1992आव एसे सोदांदों, 2001आव सोदांदों, 2005आव सोदांदों, बेखौ मडिफाइ खालामनाय होनदों बेखौनो। बेनिफ्राय एखे बेखिनि समावनो 2020नि NEP गोदान फैनायनि सिगाङावनो मोनसे जोंना एक्ट लाबोदोंमोन, बे जाहैबाय राइट टु एजुकेसन एक्ट 2009 आरो बेखौ जों गोसोआव लाथारनांगोन, मानोना बेयाव फ्रि एन्ड कम्पालसरि इडुकेसन फर अल चिल्ड्रेन आप टु एज 6 to 14 बेखौ जों गोसोआव लानांगोन। मानोना 6निफ्राय 14 बोसोर बैसोसिम गथ'साफोरनो फ्रि बेसेन नाङै आरो लाथारनांगौ बाध्यतामूलक लाथारनांगौ सोलोंथाइ जिखौ खालामनानै होदों 2009 मायथाइनिफ्राय राइट टु एजुकेसन एक्ट बे। दा बेखौ जोङो नांथारगोन। दा बेनि उनावहाय जोंना लाबोबाय होमबा पलिसिया मोनसे फैबाय गोदानै 2020आव नेशनेल इडुकेसन पलिसि 2020 जायखौ PM मदि बिथाङा बानायबाय। बेखौनो गोबाङानो जोंहा निउ इडुकेसन पलिसि 2020 बुङो, नाथाय बे बुंनायाव गोरोन्थि। निउ इडुकेसन पलिसि नङा, नेशनेल इडुकेसन पलिसि 2020 गोदानै बानायनायखाय बेखौ गोदान होनना बुंदों, नाथाय जेब्ला गोदान फैयो गासिबो गोदानानो जाखायो एक्सुवेलि। ओंखायनो बेखौ जोङो भुलै बुंनो नांला। दानिया नायदो बेयाव इडुकेसनखौ मोननै बाहागो खालामदों। बे जाहैबाय जोंना मा पार्ट 1 आरो पार्ट 2 बानायदों। पार्ट 1 हिसाबै स्कुल इडुकेसननि सोमोन्दै जोङो मा बेखौ सावरायगोन आरो हायार इडुकेसननि सोमोन्दै आं नैबे भिडिअआव सावरायनाय नङा, मानो होनबा जोंना टेट आनजाद होगिरिया जोंना प्राइमारि लेभेलसो जानानै थांगासिनो दङ LP आरो UPआव। बेखायनो आङो स्कुल इडुकेसनखौ सावरायगोन आरो हायार इडुकेसनखौ सावरायोबा माने जोबोद गोलाव जागोन आरो, ओंखायनो आं नांथ'ला बेखौ। दा जोङो जायफ्रा स्पेसियेल नायनो गोसो दं नोंथांमोना नायनो हागोन, आं दा खिन्थागोन। दानिया फैदो जों सावरायगोन माखौ पार्ट 1 स्कुल इडुकेसनखौ। स्कुल इडुकेसन होननानै बुङोबा जोंना मा बेयाव जोंना मा खालामदों, बेयाव इडुकेसननि सिस्टेमखौ जोंनो केरिकुलामखौ राननानै होदोंमोन 5+3+3+4 बेखौ जों गोसोआव लानांगोन। 5+3+3+4 आरो बेखौ आङो नोंथांमोननो खिन्थानो नागिरदों नैबेहाय जेरै पार्ट बाय पार्ट जेरै रानदों आं बेखौ बेहाय मोनसे चार्ट बानायदों। दा बे चार्टआ आखाइजों लिरला लिरलि जादों, बिनि सोलाय खेबसेनो थांनि जों नायबाय PDFआव नेशनेल इडुकेसन पलिसि 2020 बेखौ नोंथांमोना गुगोलाव सार्च खालामनानै PDF मोनगोन फ्रि, बेखौ डाउनलड खालामनानै ला नाय। बेनिफ्राय आं बेहाय खिन्थानो नागिरनाया नैबेलायनै पार्ट 1 आरो पार्ट 2। पार्ट 1आव जोंना स्कुल इडुकेसन दङ। स्कुल इडुकेसननि नैबे आप टु 8 नाम्बार 8सिम चेप्टार 8सिम आंखौ कमप्लिट माने खोन्थानो नाजागोन।
बिग भिडिअ'आव ओमफ्राय दाना हायार इडुकेसनाव जोंनिया दङ नैबेयाव नाय हायार इडुकेसनाव जोंना दङ नै पार्ट 2आव हायार इडुकेसना जोबोद बुरजा बेखिनिल' नंबावा गाहायाव दंबावो दा बेखौ जोङो नांला बेखौ सावरायनाय नङा आप टु नैबे 30 पेजसिम सावरायनांगोन एबा बेखौ जोंनो नांथारगोन दा बेयाव जोङो माखासे खोलोबाव रानदों बेखौ आं एसे खिन्थानायनि ECCE बेनि सायाव जों सावरायनांगोन FLN बेनि सायाव सावरायनांगोन आं अलरेडि सिगांनि मोनसे भिडिअआव खिन्थाखांबाय ECCE FLN फाराग बेफोरखौ जों नांथारगोन बेनिफ्राय नैबेसोरखौ मा होननाय जादों बेखौ जोङो सावरायगोन आरो दानि आं खिन्थानो नागिरदोंमोनबा जोंना बेनिनो स्कुल इडुकेसननि थाखाय जोंहा जोंना जानाखि केरिकुलामा रानना होदों बे नैबे आं दहाय सार्टआव खोन्थानाया नोंथांमोना स्क्रिनशट लानो हागोन आरो बेखौ नायनो हागोन नोंथांमोना जोंनो बाहाय मा खोन्थादों नाय स्कुल इडुकेसननि थाखाय सिगांनि दा सिस्टेम सोलिबाय थांनाय 2020नि सिगाङाव सोलिबाय थानाय एबा दासिमबो सोलिनानै दङ गोबां माने प्राइभेट स्कुलफोराव सोलायनो हायाखै दाबो माने इडुकेसन पलिसि गोदानजों बेनिफ्राय नायदो बेयाव नुदोंमोन जोङो प्रिभियास इयारनिया क्लास 2 माने 16निफ्राय 18 बोसोरसिम 6निफ्राय 16 बोसोरसिम बिदि फारि फारि रानलांनाय दंमोन होनदों जाय माने सिस्टेमा आलादामोन जों जेखौ नांला बेखौ जों दा नैबेखौ नायनोसै नैबे गोनांथारखौ नैबे थाखो सेनिफ्राय बिसिम 16 थाखोहालागै क्लास 10निफ्राय ओरै नैबे 2आ जाहैबाय मा 10+2 नालाय क्लास 10 थाखो सेनिफ्राय 10सिम आरो बेनिफ्राय ओरै नैबेया 11 12आ हायार सेकेन्डारि बे राननायमोन आरो गोजामा दानिया नैबे गोदानाव जोंनिया मा नायो गोदानाव फार्स्टआव दङ फाउन्डेसनेल एबा गायसनजेननायनि गिबिसिन बेयाव जोंना मा 5 होनदों बेयाव गासै 5 आरो बे 5आ सिंगेल 5 नङा बेवहाय दङ 3+2 नैलाय 3+2 3 आरो नैबे 2 5+3+4 होननाया नायलाय बेयाव नुगोन नैबे 5 बे 3 आरो नैबे 4 5आ फाउन्डेसनेल लेभेल प्रिपेरेटरिया 3 मिडिलाबो 3 आरो सेकेन्डारिया 4 बेखिनि थाखोआव रानलांनाय जादों दानिया 5आ सिंगेल 5 नङा 5आ 3+2आव जोंना मा नायनो नैबे बेखौनो बुजिनो गोनांथार बेयाव दङ जोंना मा 3+2आ एज 3निफ्राय 6सिम माने 3 बोसोरनिफ्राय 6 बोसोर बैसोसिमा अंगनबादिनि सायाव एबा प्रि स्कुलनि सायाव स्कुलाव फैनायनि सिगां नङाबा बालबेटिका बुंदों बालबेटिका बे खोन्दोआव गोग्लैगोन होनदों जोंनियाव दा बालबेटिका गैया प्रि स्कुल गैया जोंनाव अंगनबादि दङ अंगनबादिनि गोग्लैगोन आरो बेनिफ्राय एस जेलाना 6 मोनहैगोन 6निफ्राय 8सिमा क्लास 1 आरो 2 गोग्लैगोन होनदों क्लास 1 आरो 2 हथात थोंजोङै 5सिम बुंनो थाङोब्ला स्कुलाव फैजेननाय अंगनबादिनिफ्राय हदाय क श्रेणी जोंनाव दा जों जिहेतु क श्रेणी मख'बाय थायो क श्रेणीनिफ्राय क्लास 2आ फाउन्डेसनेल लेभेलाव गोग्लैगोन फाउन्डेसनेल लेभेलाव एबा 5आव गोग्लैबाय बेनिफ्राय 2आ जाहैबाय नैबे जायखौ प्रिपेरेटरि बुंनाय जादों बे जाहैबाय मा 8निफ्राय 11 बोसोरसिम 8निफ्राय 11 बोसोर बैसोसिम 8निफ्राय 11 बोसोर बैसोसिम जाय क्लासआ 3 4 आरो 5 थागोन मोनथाम क्लास थागोन ओंखायनो 3 3 4 5 बेनिफ्राय आरो मिडिलाव जाहैबाय नै जायखौ मिडिल बुंनाय जागोन बियो हथात जोंनियाव मा जाफैसिगोन दा इउपि स्कुल जाहैसिगोन इउपि आपार प्राइमारि जायखौ जों आगोलाव एमइ होनना मिथिदोंमोन बे जाहैबाय 6 7 8 मोनथाम क्लास थागोन एजआ 11 आरो 14सिम थागोन बैसोआ 11निफ्राय 15सिम आरो बेनिफ्राय सेकेन्डारि लेभेलाव 4 इयार्स थागोन सेकेन्डारि लेभेलाव 4 इयार्स मा 9 10 11 12 बेयो ज' थागोन जायनि थाखाय दा आथिखालाव क्लास 9 10जों 11 12खौ एमालगामेट खालामनाय नुगासिनो दं नोंथांमोनहा दा बेखौ होनदों 14 आरो 18 इयार्सआव क्लास 12 पास जाहैनांगोन आरोखि बे ओंखायनो बे स्कुलिं लेभेलनि आरो बेनिफ्राय हायार सेकेन्डारि पास जाहैयोबा जों 12 क्लास जाहैयोबा बे डिग्रियाव थांबाय आरो बेखौ हायार इडुकेसनाव खोख्लैनाय जाहैबाय दा बेखायनो सावरायनांगौआ जोंना बेखिनिल' बेखौनो नायनानै मोजां बुजियो होमबाना हागोन आरोखि फाउन्डेसनेल लेभेलाव मोनबेसे क्लास थायो होननानै सोंनो हागौ नोंथांमोना होमबा क श्रेणी थागोन अंगनबादिनि बिथोराव आरो बेनिफ्राय कआनो मोनथामसिम थाहैयो बेनिफ्राय मा होनदों जोंना 1 आरो 2आबो हाबफाबाय 3+2 थांबाय बेनिफ्राय
प्रिपेरेटरियाव क्लास 3, 4, 5 मोनथाम, मिडिलाव 6, 7, 8 क्लास मोनथाम, ओमफ्राय सेकेन्डारियाव 9, 10, 11, 12 बे थाहैबाय। बेखिनि होनदों 3, 5 प्लास 3 प्लास 3 प्लास 4 बे। दानिया बुजिनो हाबाय। बेनि उनाव नेक्स्ट स्टेपाव जोंना फैनोसै नै बेयावनो एबाराव गोसोआव लानो गोनाङा नट्सआव फैफिनसै जोङो नायदो। बे थांबाय। बेनिफ्राय नायदो जोंना गोनांथारा जाहैबाय ECCE एबा आर्लि चाइल्डहुड केयार एन्ड एजुकेसन। बे जायखौ जोङो मा होनदों 0निफ्राय 6 इयार्ससिम बेयाव हमनाय जायो। ECCEआ 0निफ्राय 6 इयार्ससिमखौ ECCE खोन्दोआव फोरोंनांगौ जानानै फैयो होनदों। आरो बे 0निफ्राय 6खौ मोननै बाहागोआव रानबावदों। 0निफ्राय 3 जायखौ आर्लि केयार होनना बुंनाय जादों। आर्लि केयारा जाहैबाय जोंना गथ'फोरनि सायाव माने न'आवनो सोलोंनाय, न'निफ्राय सोलोंनाय जाहैगोन। बेनिफ्राय 3निफ्राय 6 इयार्स बेयो प्रि स्कुल एबा अंगनबादियाव हाबहैसिगोन आरो स्कुलाव एबा अंगनबादियाव थांसिगोन। प्रि स्कुल माने अंगनबादि सेन्टाराव थांसिगोन नङाबा बालबेदिकायाव थांसिगोन। बे स्कुलनि सिगां क्लास 1नि सिगां जोंनि दहायनि 5 खोन्दोआव जेखौ सिगांनि 3 मोनदों बियो। ओमफ्राय नैबे आर्लि केयारा सिगाङाव थांसिगोन आरो। दाना ECCEनि सोमोन्दै जोङो गोसो होनो गोनां बाथ्राफ्रा मा होनदों नाय बेयाव गथ'नि हलिस्टिक डेभेलपमेन्ट गासैखौबो गावनि बाहेरानि गासैबो एनभाइरनमेन्टजों खारफानानै गथ'आ जाखौ रोंथारनांगौ दङ बेखौ रोंथारनांगोन होनदों। जेराव बिथांखौ सोलोंनायजों लोगोसे निउट्रिसन हेल्थ एजुकेसनखौबो सोफानाय जादों होनदों। माने मा निउट्रिसन थानांगोन, माने देहायाव जाखिनि जानानै मोनजानो गोनां दङ मोनजानांगोन, देहाया गोग्गो जानांगोन। बेखायनो कन्टिनिउवास हेल्थ चेकआप बेयाव हाबफानानै थागोन होनदों। आरो बेनिफ्राय एजुकेसनखौबो लाफानाय जागोन बा फोरोंलांनाय जागोन होनना बुंदों। जायखौ नोंथांमोनहा बेखौबो मोनसे मा FLNनि बागै मा एबा ECCEनि बागै नायनो गोनां दङ। नै ECC बेखौ आर्लि चाइल्डहुड केयार एन्ड एजुकेसन बेखौ नोंथांमोना PDF अनलाइन मोनगोन, नेटआव डाउनलड खालामनानै ला, गुगोलावनो मोनगोन। बेनिफ्राय मोजां थन' फराय होमबा मिथिगोन आरो बेनि बागै इसेबां गुवारै। दा आङो जास्ट मा बेसिक खिनिखौ आं नोंथांमोननो खोन्थादों जायखौ सोंथावथाव आरो। ECCEआव माबे क्लाससिम माबे इयारसिम हमफानाय जादों होननानै सोङोबा होमबा 0निफ्राय 6 इयार्ससिम। ECCEखौ मोनबेसे पार्टआव रानदों होनबा मोननै 0निफ्राय 3 इयार्स आरो 3निफ्राय 6 इयार्स। ECCEआव मा हाबफानो 0निफ्राय 3आ मायाव थागोन होनबा बे न'आव सोलोंना फैगोन, न'आव सोलोंनाय। बेनिफ्राय 3निफ्राय 6 इयार्सआ मायाव थागोन होनबा अंगनबादियाव सोलोंगोन। बेखौ गोसोआव लादो, प्रि स्कुल नालाय अंगनबादियाव सोलोंगोन। बेयाव मा हेल्थखौबो निउट्रिसन आरो इडुकेसन मोनथामखौबो सरजाबफानानैसो फोरोंनांगौ जागोन होनदों। बेखौ गोसोआव लादो। गुबै बाथ्राया बे। ओमफ्राय ECCनि फुल फर्म नायबानो जाबाय आरो बियो निउ इडुकेसन पलिसिनिनो चेप्टार 1 बियो। चेप्टार 2आव दङ जोंनिया FLN। दहाय आङो नोंथांमोननो खोन्थाबोखादोंमोन मायाव प्रिभियासावनो खोन्थाखादोंमोन। नायदो FLNनि मिनिङा जाहैबाय दाना चेप्टार 2आ मा दङ फाउन्डेसनेल लिटारेसि एन्ड निउमारेसि। माने मा जोंना रावआव आरो सानखान्थियाव रोंथारनांगोन होनदों। आप टु क्लास 1 आरो 2आ 3आव हाबनायनि सिगांनो माने लिटारेसि आरो निउमारेसि मोननैखौबो गोरों जाथारनांगोन होनदों। हमना क्लास 1नि सिगाङा दहाय थांबाय ECCEआव, आरो दाना 1 आरो 2आ फैबाय दाना FLNआव फैबाय। दाना FLN बे ओंखायनो बेबो चेप्टार 2आव दंमोन जोंना NEP 2020आव। बेयाव दानिया मा होनदों बेखौ फोरोंनो थाखाय जोंनाव मोनथाम गुदि गोनांथि दङ, नों मोनब्रै गुदि गोनांथि दङ होनदों, एप्रच दङ। बेखौ जों गोसोआव लाथारनांगोन। मा होनामोन FLNआ क्लास 1 आरो 2नि 3आव हाबनायनि सिगांखौ रोंथारनांगोन। माखौ लिटारेसिखौ रोंथारनांगोन आरो निउमारेसिखौ रोंथारनांगोन होनदों आरो बेयावहाय जोंनो नांगौ होननाया मामोन ELPS एप्रचजों बेखौ खारहोनो नांगोन होनदों। जेखौ जोंनो मा खोन्थादों नैबाव आं नोंथांमोननो खोन्थादों। E माने एक्सपिरियेन्स, आरो L माने लेंगुवेज, P माने पिक्चार, आरो S माने सिम्बल। दा बेजों खारनो नांगोन। आरो बेयाव हेल्थ एन्ड निउट्रिसन बेखौबो बे FLNआवबो सोफानाय जादों। आरो बेनि बागै डिटेल्स नोंथांमोननो थाखाय FLNनि चेप्टारखौ NEPनियाव नायानो हायाबा नोंथांमोना नैबे FLNनि PDF मोनगोन। बेखौ मायाव नेटआव नागिरनानै लाबानो जाबाय। दासो आं खिन्थानाय जोङो मा एप्रचनि बाथ्रा जेखौ बुंदोंमोन बेबो बाहायनो दङ। नै बेयाव नाय नोंथांमोनहा नुदों माजों सोलोंनांगोन होनदों। ELPS एप्रचआ मा
एक्सपिरियेन्स होनदों विथ फिजिकेल अबजेक्ट दांनानै गथ'आ गेलेनानै मोनथिनांगोन होनदों जेनेबा दुलुर होननानै मोनथिबा बे गथ'आ दुलुर बेसादखौ दांनानै मोनथिथारनांगोन होननाय जादों बे आं मोनदांनाय गेलेनानै आखाइजों दांनानै नुनानै मोनदांथारनाय होनदों लेंगुवेज होनदों दानिया बेखौ मा बुङो स्पकेन लेंगुवेज डेट डिसक्राइब्स दा एक्सपिरियेन्स होनदों जों दांनायाव मोनदांनायाव मा बुङो बेखौ न'आव बा बाहेरायाव बा लोगोजों दांनानै मोनदांनानै सोलोंनानै मिथिथारनांगोन होनदों आरो बियो मा नुगोन बेनो मा नुनांगोन होनदों दानिया मोनसेया पिक्चार्स रिप्रेजेन्ट खालामनानै होनांगोन नों मोनदांथिनायनि थाखाय नुनांगोन आरोखि बुस्थुखौ नायनानै नुनानै पिक्चारजों आन्दाज खालामनांगोन जेरै 5 होनोबा 5नि महरा माबायदि 6 होनोबा 6आव मोनबेसे थायो 1 2 3 4 5 6 थायोना थाइबेसे थायो फिथाइया 6 होनबा 4 होनबा आसिया मोनबेसे थागोन बेखौ नुनाय पिक्चारजों खोन्थानांगोन होनदों आरो बिनिफ्राय लास्टावसो सिम्बलखौ खिन्थानांगोन ना सिम्बला जाहैबाय जोंना बे 1 2 3 4 बे डिजिटफोरनि नाम्बार अ आ इ बेफोर जेखौ जों खोन्थायो नाथाय सिम्बलसो ना अ होननायनि सिम्बला बे जेरै इंलिसाव अ होनोबा नै दुलुरसो थाङो नाथाय बर'आव अ होनोबा सिम्बला अ बे थिग बेबायदिनो से होनोबा 1 ओमफ्राय 1नि महरा माबादि बे सिम्बल जेरै जों बर' आरो माने इंराजियाव जेखौ बाहायो 1 माने बे से माने आरो से माने असमियाव माने माबादि बेफोरबादि 4 होनोबा जों जाय 4 सिम्बल बाहायो नैबे 4 आरो आसामिसाव जोंना मा 8 बादिखौसो सिम्बल 4 बाहायो बेखायनो बे मोनसे सिम्बल आरो बेखौ उनावसो फोरोंगोन लास्टावसो सिम्बलखौ फोरोंगोन बेखौनो ELPS एप्रोच बुंनाय जादों आरो बे ELPS एप्रोचखौ जुदि सोङोबा खोन्थानांगोन होनबा E माने एक्सपिरियेन्स L माने लेंगुवेज P पिक्चार S माने सिम्बल सिगाङाव मोनदांगोन नाम मोनसिगोन बेनिफ्राय नैबेयाव मा होनदों सावगारिजों फोरमायनो हानाय जानांगोन आरो बेनिफ्रायसो सिम्बलखौ बाहायनांगोन सिम्बलाव थांबासो सोलोंनाय डाइरेक्ट दाजाबदानखौ थांबाय होमबा जों बेखौ नायथारदो आरो बेनिफ्राय आं खिन्थादोंमोन मा बेयावबो हेल्थ आरो निउट्रिसनखौ गोसो होनाय जादों होनदों आं दासो खिन्थादोंमोन हेल्थ एन्ड निउट्रिसनखौ FLNआव नांथारगोन नों रेगुलार हेल्थ चेकआप थाथारनांगोन नों बुस्टिं मेन्टेल एन्ड फिजिकेल हेल्थ जानायजोंसो खोथा एनार्जि बोलो मोननो हानाय जानांगोन देहाया राफोद जानांगोन नों बे दा जोंनि एसेग्राफ गोथौआव आं हाबला नोंथांमोना बेखौ नायोबा नायनो गोसोबा नायदो दा जेखौ फैथावथाव मोनदों बेखौसो सोंदों चेप्टार 3आव दङ जोंनिया दानिया नायदो बे curtailing dropout rates and ensuring universal access to education at all levels होनदों गासैबो खोन्दोआवनो जानो हागौ ECCE जानो हागौ FLN खोन्दो अर्थात 5+3+3+4 बेनिल' खोथा नङा आरो आप टु हायार इडुकेसननि खोन्दोआवबो जेसेबां ड्रप आउट दङ स्कुल नागारनाय ड्रप आउट माने स्कुल नागारनाय दङ बिसोरखौ बिनि रेटखौ खमायलांहोथारनांगोन होनदों माने 0 लेभेलसिम लांहोथारनांगोन होनदों स्कुल नागारनो मोना थारमाने ड्रप आउट जानो मोना बे गोजौ थाखोआव नागारहैनाया अरजाया नाथाय गाहाय थाखोआव ड्रप आउट जानो मोना होनदों रिपर्टनि बादिब्ला बेखौ रिपर्ट होदों मा हायार सेकेन्डारि पास जानानै मेट्रिक पास जानानै क्लास हाइ स्कुल लेभेलाव दानि थाखोआव थाजा सोलिबाय थानायखौ 9 10 लेभेलाव जेसेबां ड्रप आउट जायो LP लेभेलावनो बा प्राइमारि लेभेलाव ड्रप आउट जानायनि पार्सेन्टेजआ बांसिन ओंखायनो बेखौ नोजोर बोनानै गुदिनिफ्राय गोजौसिम रेटखौ खमायथारनांगोन आरो 4 नाम्बार होनदों केरिकुलाम एन्ड पेडागजि इन स्कुल मा गोदानै मोनसे मा खालामबाय केरिकुलाम आरो पेडागजि लाबोदों लार्निं शुड बि हलिस्टिक गासैखौबो गावनो गसंथानो हानाय बायदि जानांगोन इन्टिग्रेटेड जानांगोन आरो इन्जयेबल रंजानाय जानांगोन आरो एंगेज माने मा खाथायनानै गावखौनो सोलोंनो हानाय जानांगोन होनदों आरो बे केरिकुलामखौ जोंना दहायसो सावरायबोखाबाय बेखौ आं दा ओंखायनो बेयाव खोन्थाला चेप्टार 4आव दंमोन बे जिहेथु नेक्स्ट लेभेलाव माने चेप्टार 4 लेभेलाव 5+3+3+4 बेखौ आं दासो बुजायलांबाय बेनिफ्राय बेखिनि चेप्टार 5सिमखौ जों आं खोन्थाबाय नोंथांमोननि थाखाय गोनां फैथारगोन बादिखौ बेनिफ्राय जोंना सर्टलि KEMSखौ जोंनो नांगोन मा गुबै थांखिफोर NEPनि गुबै थांखिफोर गुबै मा थांखि दङ बेखौ नायनोसै जों दानानै मोनफा मोनफा पइन्ट आं खिन्थालांनो सानदों एसे बुजायनानै क्रिएट एन इकुइटेबल एन्ड इनक्लुसिभ इडुकेसन सिस्टेम होनदों मा बयनिबो थाखाय थोजासे आरो मा गासैखौबो लाफानानै इनक्लुसिभ माने गासैखौबो लाफानानै सोलोंथाइ जानांगोन होनदों जेरै जायना मा होनदों नै बेहाय दि पलिसि इम्पेसिस एक्सेस टु क्वालिटि इडुकेसन रिगार्डलेस अफ जेन्डार आथोन सायख'वालासे हिन्जाव हौवा
थामथि आथोन समानै सोलोंथाइ लानो मोनगोन। जिअ'ग्राफिखौ नायनानै गोजौ हाजो हाला हायेननि जौयेननि बालाबारिनि गासैबो स्टुडेन्टफ्रानो समानै एखे समान सोलोंथाइ मोननांगोन। ससिय' इक'नमिक बेकग्राउन्ड ससाइटिया आलदा आलदा जानो हागौ, समाजा धोनि गोरिब जानो हागौ, इक'नमिक बेकग्राउन्ड आलदा फाराग जानो हागौ, होमबाबो एखे जेखौ सोलोंगोन बेखौ मोनजोबनांगोन। लार्निं डिसेबिलिटिस सोलोंनो हायै गथ'फोराबो समानै सोलोंनो हानाय जानांगोन। जेखौ डिसेबिलिटिस सोरबा एसे फिजिकेलनि एबा एसे मेन्टेलनि प्रब्लेम थानाय एसे माबा माबि डिसेबिलिटिस गोनांफ्राबो बेखौ समानै सोलोंनो हानाय जानांगोन होनदों। धोनि गोरिब बासियालाबा आरो बेजों लोगोसे नैबाव मा होनबावदों नै आरबान एन्ड रुरेल गेप बेखौ फोजोबथारनांगोन होनदों। नोगोराव थानाय सासे धोनि बिल्डिङाव थाग्रानि गथ'आ जेखौ सोलोंगोन बेखौ हानि न' इन्जुरनि न'आव थाग्रा गोरिब गामियाव थाग्रानि गथ'आ बेखौ सोलोंनो हागोन। इन्जिनियारनि गथ'आ जेखौ प्राइमारियाव सोलोंनो नांगोन बेखौबो जोंना सासे लेबारनि गथ'आबो बेखौ सोलोंनो हानाय जानांगोन। बेखौ समानै नायनांगोन होननाय जादों, बेखौ नोजोर बोथारदों आरो बेखौ आप टु 2050सिम फोजोबथारनांगोन होनदों आरो। फकास अन फाउन्डेसनेल लिटारेसि एन्ड न्यूमारेसि बेखौ मा होनदोंमोन दासो जों लानाय एफएल लेन्ड जेखौ जों सावरायदों बेखौ लिटारेसि माने रावनि आरो न्यूमारेसि सानखान्थिनि सोलोंनायाव गोसो होथारनांगोन होनदों, गोसो होथारगोन बेखौ आप टु 2025सिम बेखौ बानायथारनांगोन होनदों। S3 to 8 हथात क्लास 3सिमखौ बेखौ लाहोथारनांगोन। अलरेडि गभर्नमेन्ट स्कुलाव बे ट्रेनिं जाखांजोब्बाय, एफएलएननिया बेखौ बाहायबायानो बे बोसोराव नैबे देग्लाय बोसोराव बाहायजोबखांबायानो, अलरेडि जाजोब्बायानो बेयो। ओंखायनो 2025सिम बानायनांगोन होनदों नालाय बे जाजोब्बायानो एफएलएनआ। ओमफ्राय शिफ्ट फ्रम रड टु एक्सपेरिमेन्टेल हलिस्टिक लार्निं मा होनदों गुदि थाखोनिफ्राय मा होनदों एक्सपेरियेन्ट रड माने मा होनदों नैबाव इनस्टेन्ट अफ टेक्स्ट बुक सेन्ट्रिक मेमराइजेसन माने टेक्स्ट बुकनि सायावल' सोलोंथाइ होनायखौ गारनानै एक्सपेरियेन्सियेल माने मोनदांनानै एक्सपिरियेन्सजों आरो कम्पिटेन्सि बेस्ड लार्निं खालामनांगोन होनदों। जेरैहाय क्रिटिकेल थिंकिं माने गोब्राबै साननो हानाय, सोरजिलु, इथिक्स आरो रियेल वर्ल्ड प्रब्लेम सल्भिं माने मुलुगाव जानाखि प्रब्लेमफोर फैगोन, थांनानै थानायाव जानाखि जेंनाफोर मोगा मोगि जागोन, गाव बेजों जुजिनो हानाय बादि सोरजिलु आरो नाजानायजों आरो गासैजोंबो गोरोबफानानै सोलोंथाइ बेखौसो लानो नांगोन होनदों। टेक्स्ट बुक बेस जानाय नङा होनदों, टेक्स्ट बुक बेसजों खारनायखौ दोनथ'नांगोन आरो। टेक्स्ट बुकआव जेखौ खन्थाइयाव मा होनदों बेखौल' गोसोआव लानानै थांबाथ' थांना थानायनि राहा जाया नालाय। अबा सर्ट स्ट'रियाव जोंना मा दङ बेखौल' टिचारा फोरोंबाय, बेनि सायावल' जोङो गियान मोनबाय, नाथाय बे सर्ट स्ट'रियाबो रियेल वर्ल्ड मोगथांजों सोमोन्दो दंना गैया बेजोंथ' लेखा गोरों जानाय नङा। फरायनो लिरनो गोरों जागोन नाथाय बेयाव जोंनाव बुजिनो हानाय कम्पिटेन्सि बेयाव फैनाय नङा आरोखि। ओंखायनो बेखौ दोनथ'गोन होनदों, बेनिफ्राय बाखि गासैखौबो गुवार नोजोरजों सोलोंथाइ होगोन। Embrace multilingualism and promote Indian languages बेखौ नायदों मा होनदों बाहाय नायदो दाना 4 नाम्बाराव बां रावारि सोलोंथाइ बेखौ लाबोनांगोन होनदों। बां रावारि सोलोंथाइ माल्टिलिंगुवेल क्लास मोनसेयावनो बां रावारि सोलोंथाइ जों बाहायनांगोन होनदों। बर' ओनसोल थानायाव रिजनेल लेंगुवेज बड' जानो हागौ, बा लोगोसे बेयाव मा लेंगुवेज सोबावो बेखौबो आरो बे एखे क्लासाव जोंनो नांबावगोन होनदों सोलोंथाइ। जेरै आसामाव बड'जों एसामिसजों जों बर'फोरनि थाखाय जाथारनांगोन बेनिखायनो बेखौ मा होनदों NEP 2020आव 3 लेंगुवेज फर्मुलाखौ बाहायदों होनदों। 3 लेंगुवेज फर्मुला बेखौ सिगाङाव गुदि थाखोआव फाउन्डेसनेल लेभेलाव मादार टांखौनो बाहायगोन होनदों। मादार टां जायखिजाया बिमानि राव, जेरै जा बर'जों बर' जाहैसिगोन आरो राभाफ्रा राभा जाहैसिगोन, सानथालि बा सानथालि जानांगौमोन नाथाय बियो गावसिनियाव दंखायो जानो हागौ झारखन्डफ्राव, जोंनियाव जेरै बाव गैया नाथाय। दा बेबायदि गुदिनि रावजोंनो जाथारनांगोन होनदों। जेब्लासिम बियो गोजौ थाखोआव गुबुन गुबुन भारतारि राव जाय रिच इन लिंगुइस्टिक डाइभारसिटि रावाव धोनि, जेनेबा हिन्दी जाहैगोन बा इंराजि जाहैगोन दा गुबुन मोनसे जाहैगोन, बेखौ रोंहैनायनि सिगां गुदि थाखोआव रोंथारनांगोन गावनि रावजोंनो, बेनिफ्रायसो गोजौ थाखोआव बुजिहैनो हानाय जाबासो लाहैनांगोन। बेथ' बे नंखागौ, गोदोनिफ्रायनो जाखानाय बियो। बेनिफ्राय नायदो एम्पावार टिचार्स थ्रु कन्टिनिउवास ट्रेनिं होनदों। फोरोंगिरिफोरखौ थोजासे कन्टिनिउवास सम नांगौ जायोबानो होलांबाय थानाय ट्रेनिं होयै सोलोंथाइखौ ट्रेन्सफरमेसन खालामगोन होनदों, सोलोंथाइखौ सोदांनानै होगोन होनदों। ओंखायनो दा आथिखालाव फोरोंगिरिफ्रा
ट्रेनिङानो जोबनो गैया आरोखि बेखिनि ओंखायनो आरो बेयाव जों ओंखायनो बेखौ मोनसे खोथाखौ गोसो होनो लानांगोन बेनिखायनो आथिखालाव सुप्रिम कर्टआबो नोंथांमोना नटिस होनायखौ नुनो मोननाय जादों मा 5 बोसोरनि गेजेराव 2 बोसोरनि गेजेराव टेट पास जाथारनांगोन होननानै मावखानाय फोरोंगिरिफोरखौबो बिथोन होदों नोंथांमोना नुबाय जानो हागौ जाय 5 बोसोरसिम टार्म दंबावो मावनायनि थाखाय बिसोरखौ होननाय जादों आरो बे सुप्रिम कर्टनि अर्डार नङा नोंथांमोना NEP 2020नि फुरा लिस्टखौ नाय बेयाव टिचार्सनि मोनसे चेप्टार दंखायो बेयाव दंखायो टेट आरो एकदम रिकमेन्ड खालामखाथारदों टेट नांथारगौ बेनि थाखाय ओंखायनो बेखौ नोजोर मोननानैसो आंनि साननायाव सुप्रिम कर्टआबो बेखौ बिथोन होदों जानांगौ आरो बेखौनो गोबाङानो गगोन साननानै दं गनाय नङा आंनिबा गनाय नङा टेट लाथारनांगोन आरो introduce flexibility and vocational skill नै दानिया मा होनदों स्कुल लेभेलावनो बा गथ'फोरनि उन्दै थाखोनिफ्रायनो जोंनिया मा होनदों क्लास ग्रेड 6निफ्रायनो माने ग्रेड 6 माने क्लास 6खौनो होननाय जादों 6निफ्रायनो भकेसनेल आरो फ्लेक्सिबिलिटि स्किल्सखौ जोंनो होलांनो हानांगोन जेराव बियो मा होनो गावनि स्ट्रिम गावनि मा होनो डिसकभार इन्टारेस्ट बेखौ गावनो हमदांनो हायो होनदों माने गोजौ थाखोआव गाव बबे लाइनजों थांगोन बेखौ क्लास 6निफ्रायनो हमदांनो हानाय बादि फोरोंथाइ होनांगोन होनदों जाहाथे जाय गाव टारगेट लानाया थांनानै थानायाव हेफाजाब होयो होनदों हथात आथिखालाव जोंना मा ग्रेजुवेट जाबाय बा हायार सेकेन्डारि पास जाबाय साख्रिनि खिथु होसोबाय जोंना नाथाय साख्रि मोनैफ्रा मा जागोन दा बेखौ होननाय जादों नाथाय भकेसनेल इडुकेसन एबा फ्लेक्सिबिलिटिजों खारलांनो नाजानाया क्लास 6निफ्रायनो बे टारगेट लागोन होनदों गाव माबा मोनसे सोलोंथाइ लालांगोन आरो बे सोलोंथाइया गावनो थांनानै थानायाव खामानि होफैगोन होननाय जादों बे माबा मोनसे सोलोंनो लांगोन गावनो खामानियाव होफैगोन आरो जेरै डक्टर सोलोंनानै थांनायाव इन जेनेरेल आं बुंदे बेखौ सोरबा डक्टर जुदि सोलोंनो थाङोबा बे डक्टरा जोंना बेखार जाया जब मोनगोन ना जब मोनाबा गावनो जब क्रियेट खालामनानै गावनो लानो हागोन माबा मोनसे प्राइभेट खोन्दोआव बेबायदि थांना थानायनि राहा जानो हानाय सोलोंथाइखौ ग्रेड 6निफ्रायनो हमदांनो हानायनि बादि फोरोंथाइ जागोन आरो इन्टिग्रेटेड टेक्न'लजि इन टिचिं एन्ड लार्निं दानिया मा होनदों फोरोंनाय आरो सोलोंनायाव इन्टिग्रेटेड टेक्न'लजि जोङो लाबोगोन होनदों बाव आथिखालनि गोदान मुगाजों जोंना ICT जिहेथु दङ ओंखायनो बेखौ एकदम सोथारबाय कलेज लेभेलावबो सोथारबाय ICT आरो स्कुल लेभेलावबो ICTया हाबफैबायानो जोंना बेजों जोङो फोरोंनांगोन आरोखि टेक्न'लजि जोंनावबो फैबाय दा गोबां माने ब्लेकबर्डनि सायाव बेस जाला फोरोंनाया टेक्सटबुकनि सायाव बेस जाला आरो बेजों जोंना इन्टारनेटनि सुबिदा बादियै जोंना गोबां इन्टिग्रेटेड सफैबाय आरो दा जायखौ मा फोरोंनायाव गेप खालामनो थाखाय गेप थानायखौ फोजोबनो थाखाय बाहायनाय जाबाय मानोना जोंना टारगेटआ मामोन टाउन आरो नोगोर आरो गामि सोलोंथाइया फाराग जानो मोना समान जाजोबनांगौ धोनि आरो गोरिब सोलोंथाइया फाराग जानो मोना समान जाजोबनांगौ बे हिसाबैबा जोंनो गासैबो खोन्दोनिफ्रायनो गभर्नमेन्ट टु प्राइभेट मा इन्टिग्रेटेड टेक्न'लजि थाथारनांगोन होननाय जादों बेखौ खोन्थादों दा बेखिनिखौ आं नोंथांमोननो सर्टलि खोन्थाबाय बेनि पिडिएफखौ नोंथांमोना लिंक मोनगोन डिसक्रिपसनाव डाउनलड खालामनानै ला फरायनो जुदि गोसो दंबा आरो बेनिफ्राय आं होनदों आं बुंनायानो थोजासे नङा नोंथांमोननि थाखाय आं खोन्थागासिनो दं मा होनदों FLNनि थाखाय नै पिडिएफ आलदा दङ बेखौ नाय हाथ्राबाबो जोङो ECCनिखौ नाय आरो जुदि मोननैखौबो हाथ्राबा खनसेनो जुदि नायनो गोसो जादोंबा नैबेयाव नाय NEP 2020नि फाइनाल बे इंलिसखौ नाय होमबानो बेयावनो चेप्टार 1आव नै ECC दङ आरो बेनिफ्राय बोखोलांथारदो बेखौ सावरायनायाव मा होननायखौ नाय ओमफ्राय बेनिफ्राय चेप्टार 2आव जोङो मोनहैगोन मा FLN मोनहैसिगोन FLN मोनहैगोन जोङो बेनिफ्राय जोङो मा मोनगोन दङ बेखौ मोनजोबगोन नैबाव नायबानो जाबाय नोंथांमोना बेनि सिगाङाव नैबे बेखौ डाउनलड खालामना लादो बेयावनो नुगोन ECCआबो बाहायनो दङ ओमफ्राय नै FLNआबो बेनो चेप्टार 2 बेनिफ्राय दङ नै दहाय खोन्थानाया कर्टेलिं बे ड्रप आउट गैयाबा फोजोबनाय बेनिफ्राय केरिकुलामनि टिचार्सनियाव टिचारा मा खालामनांगौ बे दंजोबो इकुइटेबल इनक्लुसिभ इडुकेसन फर अल बेखौ लानांगोन बिसोर बेखौ लाजोबदो आरो बेनिफ्राय हायार इडुकेसननि सायाव नोंथांमोना फैजानो गियोबा पार्ट 2 हायार इडुकेसन बेखौ ओरैनो फरायदो हायार इडुकेसननि फर्मुलाया मा जानानै दं बेखौ नुगोन आरोखि आं दा भिडिअ खालामला जोबोद गोलाव जागोन दहायनो बुंखाबाय शेयार खालामनानै हो गुबुनफ्राबो मिथिनो हानायनि बियो EBSआवबो नङाबा CDPआवबो फैनो हागौ बा इंलिश लेंगुवेजावबो फैनो हागौ
आरो नङाबा बर'आवबो फैनो हागौ माबा मोनसे पार्टआव कुइसन जाथारगोन NEP 2020 100% बेयो फैगौ टेट आनजादनि थाखाय होननाय जादों दा बेखिनि एसेनोसै लोगोफोर गोजोन्थों।